Hello lwgwpwr, good morning to you lwgwpwr. Nोंथांमोननिसिम बयखौबो good morning जासिहरनाय जाबाय lwgwpwr. दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे important भिडिअ लाना फैदों lwgwpwr. नोंथांमोननि बयबो मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना जे थांनायाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जे आं मानि थाखाय मानि बिसय भिडिअखौ लाबोदों. lwgwpwr दिनैनि भिडिअ ओरैबायदि important नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे आथोन फेदेरनाय आरो आथोन फोलैनाय मानाय नै बेफोरबायदि आरो फोलैनायाथ' नङा नोंथांमोननि जे ब्रेस्ट फिडिं ब्रेस्टफोरखौ माने फेदेरनो गोसोबा नोंथांमोना माने मुलि जानानै माने मुलि फुननानै फेदेरनो हागोन आरो ना नोंथांमोननि आथोनखौ. नोंथांमोना बेखौनो खोन्थाहरनो जे नोंथांमोना जे बेफोराव इन्टारेस्टेड बा लाजिनानै मा मोननो नंगौना नङा लाजिनाङा आरो ना नोंथांमोना लाजिनांगौनि जेबो खोथा गैया. नोंथांमोना माने ब्रेस्टफोरखौ बेफोरबायदिनो फेदेरनो हायोबा आरो आथोनफोरखौ फेदेरनो हायोबा नोंथांमोननि थाखायनो मोजां जागोन नंगौना नङा. बेखायनो नोंथांमोना माने लाजिनानै गिनानै बेखौ माने जेबो लाब जाया होननानै आं सानो आरो ना. नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायो जे नोंथांमोना जे आथोनफोरखौ फेदेरनो सानदोंब्ला नोंथांमोना थांनानै बे मुलिखौ लायदो आरो ना. बिथांमोननि चेनेलावनो नोंथांमोना गासिखौबो मोनजोबगोन गासैबो डिटेल्सखौ. नोंथांमोना नांगौबा बिथांमोननि चेनेलाव नायनानै गासिबो डिटेल्सखौ मिथिदो आरो ना. lwgwpwr बेनो आरोना दिनैनि भिडिअ माने नोंथांमोनखौ जे एडभाइस हरदों जे नोंथांमोना बेफोरबायदियाव इन्टारेस्टेड बा नोंथांमोननि थाखायनो मोजां होननानै आं सानो. माने नोंथांमोना इन्टारेस्ट माने मोनगोन आं होननानै आं सानो आरो ना. माने नोंथांमोना बेफोरबायदिखौ मुलिफोरखौ बाहायनानै माने रिजाल्टखौ जोंनो हरफिनोबा मोजां आरो ना. माने आंबो बाहायगोन आरो ना नोंथांमोना रिजाल्टखौ मोजां होयोबा. नोंथांमोना फुनबासो मिथिगोन माबायदि नंगौना नङा. रिजाल्टआ गुड ना बेड. आरो बेल' नङा गोबां बुस्थुफोर दङ गोबां जोंनि देहाखौ माने साबधान लाखिनो थाखाय गोबां मुलिफोर दं. नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव सोमदोन आरो बे आब'नि चेनेलाव नायबानो नोंथांमोना मिथिगोन आरो ना. दिनैनि भिडिअ बेनो lwgwpwr जे नोंथांमोना बेफोराव इन्टारेस्टेड बा नोंथांमोना इन्टारेस्ट लादो आरो इन्टारेस्ट गैयाबा नोंथांमोननिसो नंगौना नङा. इन्टारेस्टेड बा नोंथांमोननि थाखायनो मोजां होननानै आं सानो आरो ना. नोंथांमोना जे फुनबानो माने मिथिगोन रिजाल्टआ माबायदि मोजां ना गाज्रि. आंबो बारा मिथिया माने बिथांमोना जे रिजाल्टखौ मोजां होननानै बुंदों जे बाहायग्रा मानसिफ्रा मिथियो आरो ना जे माबायदि बिनि रिजाल्टआ. आंथ' बाहायफेराखै नोंथांमोना बाहायनानै खोन्थाहरबासो आंबो बाहायनोसै. माने रिजाल्टआ मोजांबा आंबो बाहायगोन आरो ना. नोंथांमोना बेखायनो माबारै थांदो आरो बायना लायदो आरो थाबैनो रिजाल्टखौ हरदो जोंनोबो माने जोंबो बायनो हानाय बायदि आरो ना. मानो होननानै बुङोबा नोंथांमोना फुननानै बाहायनानै जोंनो खोन्थाहरबासो रिजाल्ट खोन्थाहरबासो जों मिथिगोन नंगौना नङा. आरो बेल' नङा गोबां देहानि माने मोजां बुस्थुफोर दं आरो ना मोजां मुलिफोर. नोंथांमोना बेखौ बाहायबानो मिथिगोन बाहायलाङोबानो मिथिगोन जे माबायदि. नोंथांमोना बेखायनो थाबैनो बाहायदो आरो ना. थेंक इउ स' माच lwgwpwr नोंथांमोना भिडिअखौ जुजासिनायनि थाखाय थेंक इउ स' माच lwgwpwr. आरो आंखौ सापर्ट खालामबाय था बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननिसिम इम्परटेन्ट भिडिअफोर लाबोबाय थागोन. नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो ना कमेन्ट खालामनानै दाबाव. भिडिअ मारै जादों मारै खालामनांगौ नोंथांमोना खोन्थाहरबासो आं मिथिगोन आरो ना माबायदि भिडिअ खालामनांगौ. थेंक इउ स' माच lwgwpwr नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय.